मोनथिबायना बेनिफिटआ जोंहासो जागासिनो दे दुरबल भिडिअखौ बानायबा मोजां बानायबाय था मोनथिबाय दा आंनि नाम लायै मा हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबनानै थाबनाय लेबार थाथारनानै नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनथाम मोनब्रैसो गोदान आपडेट लाना फैदों आरोना बेफोर आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर फार्स्टआव दं जोंना खनजिता बर'नि खनजिता बर'आ गावनि फेसबुक प्रफाइलनि गेजेरजों मोनसे भिडिअ आपल'ड होनानै खिथादोंमोन जे बिथाङा दा प्रेगनेन्ट जाबाय होननानै ओमफ्राय बे प्रेगनेन्ट जाबाय होननानै हगारनाय भिडिअआव गोबांथार मानसिया गोबांथार कमेन्ट खालामदों आरोना सोरबा बुंदों दैदेननि माने बैफोर कमेन्टफोरखौ आं नोंथांमोननो सिक्राव होलायलायला जिखुनु आङो कमेन्टफोरखौ नायदोंमोन बाव नुनो मोन्दों गोबांथार मानसिया गोबांथार खोथा बुंहरदों आरोना हेड कमेन्ट खालामदों सोरबा दैदेननि होनदों ओमफ्राय बैफोर कमेन्टफोरखौ आं नोंथांमोननो देखायला आरोना ओमफ्राय बे भिडिअखौनो खनजिता बर'नि फिसाया शेयार खालामनानै बिथाङाथ' रिल्स बानायबाय थायोमोन नालाय मोसाबाय थायोमोन नालाय बेखौ लानानै बुंदों आरोना मोसाबावदो होनना बुंदों आरोना मोसाबावदो होननानै लिरनानै शेयार खालामदों आरोना बे शेयार खालामनायखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना जाय खनजिता बर'खौ फल' खालामो खनजिता बर'नि फिसाखौ फल' खालामो बिथांमोना नुखाबाय जानांगौ जाय फल' खालामा बिथांमोना नुवाखै जानांगौ बेनि थाखायनो नोंथांमोन नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना ओमफ्राय दानिया दंबावो सेकेन्ड आपडेटआ बेबो खनजिता बर'निनो खनजिता बर'आहाय दैदेनखौ रागा जोंदों आरोना दैदेनखौ मानो रागा जोंदों दैदेननोथ' दाख्लै सिगाङाव गोबांथार रिल्स भिडिअ बानायबाय बेरायबाय बिथांमोनाव आलासि जालायहैबाय ओमफ्राय दा बिथाङा दैदेनखौ मानि थाखाय रागा जोंदों होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ होगासिनो दं बे भिडिअखौ नायब्लानो नोंथांमोना नैबे खनजिता बर'नि रागा जोंनायखौ मोनथिनो मोनगोन आरोना नोंथांमोना नैबे खनजिता बर'नि भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव गासिबो आपडेटखौ लासै लासै होलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौल' नायना लाग्रोदो दानिया एक्टराव फैमारबायना एक्टर लाइनाव फैमारबाय फैदोंना फैयाखै लोगोफोर दे कमेन्ट्स खालामनानै जावसि खनजिताजों मैखोमजों बिराद एक्टर एक्ट्रिस जागासिनो दं दा आहा बारग'बाय आहा एक्टर लाइनफोर बारग'बाय लोगोफोर गोजोननाय मोनदों आच्छा दैदेन नोंखौ आं खानानै लाखिदोंमोन नामा एक्टर लाइनाव हो माबायदि भिडिअ बानायबाय थानाय बायदि मोनदों नोंलाय दुरबल भिडिअखौ बानायबा मोजां बानायबाय था मोनथिबाय दा आंनि नाम लायै मा जावसिनो मा गाज्रि खामानि मावदों जोंलाय जेन'बा हो ओमफ्राय नोंथांमोना नैबे खनजिता बर'नि भिडिअखौ नुनानै मोनथिनो मोनखाबाय जानांगौ दैदेनखौ मानि थाखाय रागा जोंदों खनजिता बर'आ ओमफ्राय बेखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दानिया फैदो लास्ट आपडेटआ जाहैबाय लोगोफोर बेबो खनजिता बर'जों मैदोमजोंनि आरोना जेनोखि दा साननैसो सिगाङाव खनजिता बर'जों मैदोमजोंनि मोनसे रिल्स भिडिअ बानायनाया गोबांथार भाइरेल जालांबाय सोरबा ट्रल खालामबाय सोरबा कमेन्ट बक्सआव बुंहरबाय बेफोरखौ लानानै मैदोमाहाय मोनसे भिडिअ खालामनानै गावनि फेसबुक पेजाव होदों आरोना बै भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना बिथांनि भिडिअ क्लिपखौ आङो ससे होना होगोन नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायबानो मोनथिगोन आरोना ओमफ्राय जाय मैदोमखौ फल' खालामो बिथांमोना मोनथिखाबाय जानांगौ मैदोमा मा बुंदों ओमफ्राय जाय फल' खालामा बिथांमोना मोनथियाखै जानो हागौ आरोना बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो बेनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन बिदिब्ला नायना लागोदो लोगोफोर माथो बानायगोन माथो खनजिताखौ बामनानै रिल्स बानायनायालाय माथो गिदिर बाथ्रा जाखो हा बबेनि गिदिर बाथ्रा जाखो आं मिनिनोसो ओंखारदों नोंथांमोना शेयार खालामदों भाइरेल खालामदों ओरै बेनिफिटआ सोर जागासिनो मिथिबायना खनजिता आरो मैदोमासो माबा जागासिनो मिथिबायना बेनिफिटआ जोंहासो जागासिनो दे बुजिबाय दा खनजिता आरो मैदोमासो बेनिफिट जागासिनो नोंथांमोना जेसेबां जेसेबां ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गासिबो भिडिअखौ नुखाबाय गासिबो भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंहरनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय